जों सारजोंहाय दसे सम रायज्लायनो आरो नुजाथि फैनो होननानै खाथियाव फैबाय। दा एल'ग्रा सार दङ आरो लोगोसे जोंहा बिथिं जोंनि फेमिलि दङ। दा सारजों फैदों आरोना दसे सम। दे उदालगुरियानो सार। नैबे बाक्सानिफ्राय बाक्सानि नैबे गहपुरनिफ्राय। दे दे Ada bilan nam bilan katini biting. सारखौ फार्स्ट टाइम खाथियावहाय लोगो मोननाय जाबाय। गोजोननाय मोनदों। गोबाव सम संग्राम खालामखांनायनि उनावबो जोबथेसालियाव थानांबाय। सारा दिनै 20 दिननि थाखाय फैदों ना? 20 days लिभ मोनदों आरो फटक लादों सारदों। सोंनोथ' जेनेबा सारनिसिम आं फंसेबो सोंनो समाया बहुद गाहाय थाखोनि मानसि, नाथाय बाट आं बर' हारिनि मानसि जानानै जों बे सारमोननि जुगिदिनो आं दिनै मोजां थासारियाव थानो मोनदों। दिनै बर' हारियाव सारमोन गैयामोनब्ला, सारमोननि बिग्रायनाय बा जुजिनाय गैयामोनब्ला जों दिनै बेसेबांसो हालोदाव माब्लाबाबो थानो हानाय नङामोन। बेनिखायनो सारमोनखौ रोजा रोजा साबायखर आरो गोजोननाय जासिदों। नाथाय जोंसो गावनि जोंखौ बासायग्रा, जोंनि बर' हारिखौ बासायग्रा बिथां सारमोना दि दिनै जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जादों। नाथाय आं सानो इसोरनिसिम आर'ज खालामो जेब्लायबो सारा जेब्लायबो उदां अख्राङाव जोंजों लोगोसे सानसे समाव फैगोन होननानै गोजोननायबो मोनदों। बेसेबांसो बाथ्राखौहाय जों मोनथिनो मोनबाय आरो नोंथांमोनाबो मोनथिबाय। जानांगौ रायजोफ्रा मोनथियाखैमोन बे बाथ्राखौहाय, नोंथांमोना दायो मोनथिदोंब्ला जेब्लायबो सारनिसिम सारखौहाय इसोरनो जेब्लायबो गथायनानै हो। खारन जोंल' हान्थि थानानै मा जानो लोगोफोर, खारन जोंनि थाखाय बिग्रायारि नांबोनाय होनोब्ला जोंहा सारमोनासोमोन। दिनै सारमोना दिनै जोबथेसालियाव, जों सारनि थाखाय दसे समबाबो सम होनांगोन। दसे समबाबो सम होनानै सारमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि जोंहा साननांगौनि मोन्थाय दङ आरो सानथारनांगोन। आरो सानाब्ला नोंथांनि बिग गोरोन्थि जागोन। बेनिखायनो आं सानो जोंनि बर' हारिनि जाय आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोन, अन्नानै सापर्टआव थादो, लोगोसे थादो। सोरबाया गोजोनै थादों, सोरबाया दुखुआव थादों, बेबायदि माब्लाबाबो जानाङा। एखे समान मोन्थायखौ जों गासैबो मोननांगोन। खारन जों जुजिनाया सारमोना जुजिबोनाया सारमोनल' जुजिबोआखै, नोंथाङाबो जुजिबोदों। बेनिखायनो सारमोना दायो जोबथेसालियाव दङ नालाय, दा सारमोननि थाखाय 1 मिनिटब्लाबो आर'ज खालाम, जाहाथे उदां अख्राङाव मोनफैफिननो हायो। थेंक इउ सार, गोजोननाय मोनदों। थेंक इउ गोजोननाय मोनदों। न'आव आलायनो फटक लानो मालाय न'आव आलायना दोनगोन फटक बनायनानै। जों सारखौ दायो बिदाय होबाय, जों ओंखारलांनोसै आरोना न' फारसे। सारखौ लोगो मोननानै बिग गोसो सिङावहाय गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननाया माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा। दिनै बे उदां अख्राङाव फैनाय बायदि सानसे समाव साराबो जोंजों लोगोसे थाफागोन आरो जोंजों लोगोसे थानो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। जाय बर' हारिनि सार।